सानसे जिरायना 300 थाखाल' बिजनेस जादों। दायो सोर सोर दं नै मबाइल टेम्पार बेखौबो गोदान मोनसे होबाय आं आइफनखौबो होबाय आं फैबाथाय बहा फैयो जोंना टेक्न' पार्कआ सिगां बैयावमोन दा रेलवेनि ओरै बारायनायनि जाउनाव नैबे कालियाबुरि कालचारेल मन्दिरनि नैबे हेरिटेज सेन्टारा बिनि अपोजिट साइडआवहाय जाबाय नैबावहाय नैबाव आन्दायोब्ला उदालगुरिना माने एनि इलेक्ट्रनिक्स आइफननिफ्राय लानानै मबाइल ए टु जेड बाव मोनगोन एनि इलेक्ट्रनिक्स डिभाइस प्लास मबाइल ओमफ्राय फ्लाइट टिकेटनो मानो इन्टारनेटनि गासिबो खामानि ए टु जेड बाव जायो ओमफ्राय मोनसे दंबावो बैयावहाय थांगासिनो बिसिनिनो जोङो दिनै उदालगुरियाव थाबायबाय गामसा पार्टि आदा फ्रि माने आंनाव स्पेसियेल डिसकाउन्ट बिसोर दामखौनो नों बेसेबां होनोसो होनो आरोना बुस्थुफोर लगायोब्ला माने सिगांनिफ्रायनो थांलाय फैलाय जेब्ला आं जिअ'आव मावोमोन अब्ला ए टु जेड जेसेबां दखान दं सिगांथ' मबाइल रिसार्जआ दखान सोयोमोन ना भडाफन एयारटेल जिअ' बे समनिफ्रायनो मोजां सिनाखि जाबाय बिसोरनो नैबे मोनसेया नैबे ब्रान्च जाहैबाय बिसोरनि मोनसेया ब्रान्च बैयावमोन सिगां फार्स्टआव सेकेन्डआव बाव फैबाय हाउ आर इउ बावहाय 8थानिफ्राय जों थाबायदों 8थाबानो दखाना बन्द गोजासै नै मानि थाखाय बन्द आं लकेलनि जाबाय नालाय उदालगुरिनि बुंबावला आं आदा फ्रेन्ड बुंदो मानो बन्द 8थाबानो बेसाखिना गैया बायलाय फानलाय गैया मोनसे एफा गिदिर दखानानो सानसे जिरायना 300 थाखाल' बिजनेस जादों। आसुरित माने ब्रास मोनसे लाबोबाय आं माने दुखुनांथावना आरोखि जोंना दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन बै समाव माने मा होननानै बुङो 10ता 11ता बे समाव मार्केट खालामनो हागोन गोदोनि समाव गिनांगौमोन दायो थाजोबसिगोन दा थाजोबसिगोन 1ता 2ताब्लाबो शपिं खालाम सोलायनाय फैबाय गुस्लायनाय परिबर्तन बिदिनो दा उदालगुरि टाउना 8ता बाजाते बन्द 8तायावनो बन्द 8ताब्रा माने औ गान्दा कमप्लेक्सआबो बन्द जाफ्रामजोब्बायानो नै मार्केट खूब बेयाल' दোकानीफ्रा कबानालागे मार्केट खूब बेया आगत जेनेको आसिल इতিয়া माने प्रुफ देखायलायबाय सासेयाथ' भिडिअ'थ' फैया बिसोर गियो माने 300ल'नो दिनै इसिबां गिदिर दखानानो 300 थाखा सानसे जिरायना बेसेरा मा जानांगौ बिदिबा खूब बेया मार्केट जागासिनो न'बो थगायदोंना बिसोरबो बेबायदि आरोना ससे ब्लक खालामबाय दायो ओमफ्राय जों मोनसे जायगायाव थांसै गारि लानानै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा बुंदोंमोन बेयाबो गोसोआव दङ सिगां जेरैहाय गिनो गोनांमोन परिस्थितिया गाज्रिमोन दानिफ्राय 10ता 12ताबाबो दखानफोर मोनगोन शपिं खालामनो हासिगोन दखानफ्रानो गैया नै दे बुंनाय बाथ्राफ्रा बुंखानांगौ जायो पलिटिसियानफ्रा गाज्रि मोननानै लाब गैया बेखौ गोसोआव बुंबाय आं बिदि आरोना